खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। दायो आं नै माने जोंनि लकेलनि हिरिम्बा मन्दिर थानसालियाव दंफैयो। मानो होनबा दिनै माने मन्दिरनि ब्लग नङा, दिनै माने मोनसे सर्ट भिडिअनि शुटसो दङ। माने बेयाव दा आं सफैदों फैदों आरोना। दायो माने मानसिफोरा सफैयाखै, माने आं बिसोरखौ नेगासिनो। दा माने सर्ट भिडिअ लागोन आरोना बे हिरिम्बा थानसालियावनो। दायो माने बोरै लायो, बोरै मा खालामो, नोंथांमोना हानायमानिखौ दिन्थिगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था। आरो जायफोर गोदानै आंनि चेनेलाव फैनाय, अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां। आरो लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, जाहाथे आंखौ माने अरायबो बिदिनो गोदान भिडिअस लाबोबाय थानो हानाय बायदि सापर्ट होलांबाय थागोन होननानैबो आं आसा खालामना थाबाय। बिदिब्ला गोबाव खालामाजासे दिनैनि बे सर्ट भिडिअखौ बोरै लालाङो नायलांबाय थादो, ना मा बुङो? आं दा बिथांमोनखौ नेगासिनो दङ। नैबेनो आरोना हिरिम्बा मन्दिर थानसालि। खिन्थु आं दा सिङाव हाबलांथ'वाखै आरोना। माने दा बिसोरो माने सफैबा हाबहैसिगोन। दा माने सफैयाखैनो इसोरो। दा इसोरखौनो नेगासिनो दङ आरोना। हाय थानसालिया ओमफ्राय इसोर वाल गोजा आरोना। दा मिथुना सालायगासिनो स्कुटिखौ आरोना। माबा हिन्जावफोरनि खानजंसो रोगालायनो गोनां जालायदों। मा बुंनो लोगोफोर, बेनो बर'नि सर्ट फिल्मफोरा मोनसे आंखाल जोबनो थाङा, नांगौ जाबाय थायो। बिनिफ्राय जै बोरैबा भाइरेल जालांबाय, जेब्ला लाग' हाला आरो सोर प्रडिउसारा फेदेरदोंमोन बेखौनो नायफिना दानि सिख्लाफोर मावनो दा नै थांगासिनो आरो नै थांगासिनो। माबा खानजं लाना फैनो, खानजं जा नायलांबाय थादों ना जोबजासिम। माने थालिर लाना फैलायबाय आरो माने स्क्रिप्ट आरोना दिनैनि माने जिथु सर्ट भिडिअ लाना फैनायनि स्क्रिप्ट माने बोरै खालामनो हायो। आसा खालामो नोंथांमोना बे सर्ट भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनोबो दाबाव। लोगोसे हानायमानिखौ आं मोजां खालामनो नाजागोन। नोंथांमोनाबो अरायबो आंनो सापर्ट होलांबाय था। लोगोसे नै जोंजों माने मिथुनाबो दङ, बेबो खालामफैदों जोंजों। आरो दाबो दंफैयो, आं दायो दिन्थिगोन। दा नै सफैग्रोनोसै जों दा नायलांबाय थादों। नै दा एसे रेडि जागासिनो। दा बिनिफ्राय टाइमा खैथा जाखोलै? टाइमा अलमस्ट 3थासो जाबायना? 3थासोआनो जाबाय। माने थेवब्लाबो बिनि गेजेरजों माने लानानै दिनै जेसे हायो माने बेखौ लानोसै आरोना। खैथासो सिन लानो हायो जेबो बुंनो हाथ'ला दायो। माने दायो साना गुसुं हरा गोलाव, बे सिस्टेम नालाय, बेनिखायनो एसे थाब माने टाइमखौ होस्लाबनो हाया। दा जियानो जा गासिबो दा नै रेडि जागासिनो, माने लानोसै आरोना। नै दा लानो नागिरबाय। दा माने बहुद टाइम थांबाय, माने ओरैनो माने दा उपाय गैया। गासिबो नै गासिबो रेडि ना? रेडि गासिबो नै जोंना राजाया दिखांगासिनो, ओमफ्राय आं केमेरामेन जादों बिनि ब्लगनि आरोना। नैबे जाबाय एक्टर, सानै एक्टर। नैबे जाबाय एक्ट्रिसा। नै ओमफ्राय दङ खैराबारिनि राज मिलाव थांगासिनो। एकदम मोजां नुवा, एसे खोमसि नालाय। बिराद मानसि भिरखालै सयथिबो। मानसियाथ' जाख'लायनो हायोसो। खैराबारि travel at this train. Got it? We have to see that last, okay? Yeah. Oh yeah. Come on.
Sitkali. Sitkali. Sekali na. Nah, jangan Marbol Bhaiya. Mayo pidang Marbol Bhai. Fwilaibai na mana lo? Khirabari Ras Puja. Mana ebarso first khana. First time. Buri nang nang fina nai. Moजां. Moza na jaga. Sudah माथो. Mana mansian full arena. बिराद गिर आं फैफेराखैमोन लाइभआव आं साइडआव बेनो फार्स्ट टाइम मोजां मोनदों फैनानै आरो नेक्स्ट टाइमाव फैनो नाजागोन टाइम मोनब्ला फैजायो मोनबा बेनो आरोना ट्रेना खालिथार दा ट्रेना खालिथार मानसि गैया नै पेसेन्जार गैया बेनिफ्राय बै सिगाङाव सानै जिरायहोबाय लास्टआव सानै कापोल्स आरोना बेनिफ्राय नै बिमा फिसा दङ ओमफ्राय मानसि रावबो दिनै माबा गैया माने दावबायग्रा ट्रेनाव बेस्ट Now train is moving.